गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। कुन्जलता दैमारिया सनानि मेडेल देरहासार। दासान्दि दुबाइयाव सोलिबाय थानाय SBKF इन्टारनेशनल दुबाइ माल्टी गेम्सआव बिथां कुन्जलता दैमारिया हादरनि जानानै 100 मिटार 200 मिटार खारनाय आरो लं जाम्पआव सनानि मेडेल आवथायनो हादों। मख'नो गोनांदि कुन्जलता दैमारिया सनानि मेडेल देरहासारनो हानायजों गासै हादर नाङैनो गोजोननाय आरो देरगानाय लाबोनो हादों। बिथांनि देरहासार जानो हानाय आरो सनानि मेडेल आवथायनो हानायनि थाखाय बिथां कुन्जलता दैमारिसिम जोंनिफ्रायबो गाहाम हामलायथि बावहरबाय। कांग्रेस दलनि MP गौरव गगैनो 2023 राजस्थान पल स्क्रिनिं कमिटिनि मासिगिरि बिबान होबाय। कांग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खड़गेया स्क्रिनिं कमिटि दानानै राजस्थानाव जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव गोख्रों बाहागो लानो थाखाय मोनसे गोनांथार थांखि लादों। बे कमिटिखौ दानायनि गुबै थांखियानो जादों दोलोनि बिसायख'थिफोरनि थाखाय मोनसे गोख्रों आरो थगायनाय गैयै सायख'नाय हाबाफारिनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनाय। बेनि थाखाय MP गौरव गगैनो 2023 राजस्थान पल स्क्रिनिं कमिटिनि मासिगिरि बिबान होनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मुस्लिम धोरोमनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां। इस्लाम धोरोमनि सा 190 इस्लामारिफ्रा इस्लाम धोरोमखौ एंगारना हिन्दु धोरोम आजावबाय। मध्य प्रदेशनि गं 35 नखरनि इस्लाम सुबुंफ्रा इस्लाम धोरोमखौ नागारना हिन्दु धोरोमनि आबुं नेमखान्थिजों हिन्दु धोरोमखौ आजावबाय। हिन्दु धोरोम आजावनाय इस्लाम धोरोमनि सुबुंफ्रा गावसोरनि मुं आरो बिमुंखौबो हिन्दुनि मुङै सोलायजोब्बाय होनना खौरां मोननो हादों। एसियानि गोजामसिन फुटबल टुर्नामेन्ट डुरान्ड काप खुंफुंनो आबुं साखाफोरा जाबाय क'क्राझार साइ स्टेडियामा। साइ स्टेडियामाव गोदानै लुफुंजानाय आयरन गेलारिखौ दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवना होबाय। मख'नो गोनांदि फैगौ 5 आगस्तखालि खुंफुं जासिगोन क'क्राझाराव डुरान्ड कापआ। बै सानखालि भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आर्मि जेनेरेल, अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि मानगोनां बिथांमोना बाहागो लागोन। सावस्रिनि थाखाय गोनांथार खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन। गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बेफोरबायदि जेंनाजों भुगिना दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव थोंजों सुलाह लाहरनो हागोन। मेघालय रायजोआ शिलंआव गिबिसिन रायजोआरि मुलुगसोलोंसालि गायसनसिगोन। मेघालयनि गिबि मन्त्रि कनराड के सांमाया दिनै फोरमायथिना होयोदि 50 बोसोर नेथाबनानै थानायनि उनाव गमामायैनो रायजोआ गिबिसिनै गावनि रायजोआरि मुलुगसोलोंसालिखौ गायसननो थाखाय साखाफारा जाबाय। गिबि मन्थ्रिया रोखायै फोरमायबावदि मुलुगसोलोंसालिनि इनिटिएल केम्पास एबा मावख'खौ मेघालयनि राजधानी शिलंआवनो गायसननाय जागोन। क'क्राझार मेडिकेल कलेज आरो केन्सार सेन्टाराव नायगिदिंहैदों हाग्रामा महिलारिया। थांनाय गोलाव समाव BPF दोलोआ BTC खुंथाय गोहो थानाय समावनो गायसनजानाय क'क्राझारनि बेसोगाव थानाय क'क्राझार मेडिकेल कलेज आरो केन्सार सेन्टाराव दिनै हरखाबै नायगिदिंहैदों BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि, बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा काम्पा बरगयारी आरो BPF दोलोनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना। मख'जाथावदि क'क्राझार मेडिकेल कलेजाव आथिखाल फाहामथायनि सिबिथाय होनाय, गुबुन गुबुन बेरामनि अपारेसन खालामनाय बायदिसिना सिबिथाय होनाया सोलिगासिनो। बेनिखायनो बेबायदि फाहामथायनि गाहाम खाबुखौ लानो थाखाय खावलायदों BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा काम्पा बरगयारी बिथाङा। गफुर हालामनि सिङाव थानाय सनापुर बर' गोजौ फरायसालिखौ सरकारनिफ्राय बिथोन मोननाय बायदियै जौसिन फरायसालियाव थामहिनबा हायार सेकेन्डारि स्कुलाव आपग्रेड खालामनायखौ बेखेवबाय। बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सबिराम बसुमतारिया आरो बे बेखेवनाय मेलाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि रनसाय खुंगुर मुसाहारि बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। वर्ल्ड ब्रेस्ट फिडिं उइक सानजों लोब्बा लाखिनानै
दिनै गसाइगाव ICDSनि बानजायनायाव मोनसे हानजा सुनाय हाबाफारि खुंफुंदों। 1 आगस्तनिफ्राय जागायनानै 7 आगस्तसिम वर्ल्ड ब्रेस्ट फिडिं उइक सानजों लोब्बा लाखिनानै एनेबलिं ब्रेस्ट फिडिं मेकिं ए डिफारेन्स अफ वर्किं पेरेन्ट्स आयदाखौ लानानै दिनै गसाइगाव ICDSनि बानजायनायाव गसाइगाव जौसिन फरायसालिनि लांगोनानिफ्राय जागायनानै मोनसे हानजा सुनाय हाबाफारि खुंफुंनायखौ नुनो मोननाय जायो। बे हानजा सुनाय हाबाफारियाव ICDSनि गोबां मावथिफोरजों लोगोसे गसाइगाव गोजौसिन फरायसालिनि गोबां फरायसाफ्रा बाहागो लायो आरो बेटि बचाओ बेटि पढ़ाओ उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालाम बायदि स्लगानजों हानजा सुनायखौ नुनो मोननाय जायो आरो बे हानजा सुनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो गथ'फोरखौ माबायदि गोग्गो आदार जाहोनांगौ बेनिबो सांग्रांथि होनाय जायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।